भारतनि राजथावनि गोदान दिल्लीयाव गिबि खेबनि थाखाय बड'फानि 35थि जे थैनाय सान रुंसारि सानखौ जोङो दिनै फालिदों आरो गोदान दिल्लीनि बे बड'लेण्ड हाउसनि लांगोनायाव थानाय बे थावनियाव फुंबिलिनि आर'ज दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ हाफ वेस्ट खालामनाय आरो लोगोसे बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारिखौ जों मावफुंबाय। एखे लेथारैनो क'क्राझारनि दतमा जे थुलुंगापुरियाव थानाय बड'फानि जेराव फबनाय जायगा दङ, बे जायगायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु क'क्राझार जिल्ला आरो जोंनि दख'राफ्रा लोगो नांनानै बे हाबाफारिखौ दा मावफुंगासिनो। सारा आसाम नाङै जोंनि जिल्ला दख'रा इउनिटआव आरो गुबुन गुबुन इनस्टिटिउसन अनुस्थान प्रतिष्ठानाव बड'फानि दिनै बे गोथार जे थैनाय सान बे हाबाफारिखौ मावदों। बिथांखौ गोसोखांनानै गिबियावनो बड'फानि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आङो आफा इसोरनियाव आर'ज गाबदों आरो लोगोसेनो दिनैनि बे बुब्लियाव बड'फाया जेराव थाया मानो अरायबो जाहाथे थांना थानाय बर' फिसाफोरखौ बिथाङा जोंनो बोर सारस्रिहरनो हायो आरो बर' माहारिबाद, बर' हारि आरो बर' हारिनि जे गेरेमसा माहारि दानायनि जे बिथांनि आदर्श आरो सिमां बेखौ जों मोगथाङाव जाफुंहोनो हानायनि हाबा मावलांनायाव जाहाथे बिथाङा जोंखौ अरायबो बोर सारस्रियो, आं बेखौनो आफा इसोरनियाव आर'ज गाबदों। दिनै मोनसे मोजां सम आरो मोनसे गौरब आत्ममर्यादा आत्मसन्माननि बर' हारिनि सिनायथि बड'फानि जि रिकगनिसनखौ नेसनेल इन्टारनेसनेल लाबोनो हानायनि मोनसे गोग्गानायनि दिनै सान होननानै जोङो थारैनो बुंनांगोन आरो बे जारिमिनारि सानाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ भारतनि बे राजथावनि गोदान दिल्लीयाव आसामनि नैथि महान सुबुं हिसाबै भारत रत्न लकप्रिय गपिनाथ बरदलैखौ आसाम भवननि साखाथियाव थानाय प्राय 100 मिटारसो जि लामा दङ, गुसुं लामा, बे लामाखौ बिथांनि मुङाव ट्रिबिउट खालामनाय जादोंमोन बा बिथांनि मुङाव बेखौ लाखिनाय जादोंमोन आरो दिनै आसामनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै कैलाश कल'नियाव थानाय बे जे मेन लाला लाजपत राय मार्गनिफ्राय जागायनानै इउ टार्ननि जि सार्कोल दङ, बे लामाखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्ग बिमुङै आरो बे सार्कोलाव बड'फानि गोथार मुसुखाखौ दिनै भारतनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा 4 बाजियाव फैनानै बिथाङा बेखेवगोन आरो बिथांनि गोथार आखाइजों बेखेवनायनि गेजेरजों दिल्ली आरो भारतनि सुबुंफोरनो बड'फानि मुङै बे लामाखौ मान बावगोन बा सन्मान होगोन। दा बेयो जोंनि थाखाय गिदिर देरहासारनाय। दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 6 डिसेम्बर 2024 मायथाइयाव जोङो पार्लियामेन्ट हाउसआव थांनानै अमित शाह बिथां नखर मन्थ्रिनो जों मेम'रेन्डाम होदोंमोन। मेम'रेन्डामनि आधाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालियाव जथुम्मा दतमायाव थांनानै बिथाङा 16 मार्च 2025आव घोषणा होदोंमोन गोदान दिल्लीयाव बड'फानि मुङै मुसुखा जागोन, गोदान दिल्लीयाव बड'फानि मुङै लामानि बिमुं होनाय जागोन आरो बिथाङा खोथा होनाय बायदि खामानि मावदों आरो जों मिथिगौ बिथाङा जि बुङो बेखौनो मावफुङो। सासे एक्सन ओरिएन्टेड देशनि महान सासे नखर मन्थ्रि आरो दिनैनि बे सानाव आङो भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांखौ धन्यबाद बावो, भारतनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथांखौ आं धन्यबाद बावो। बिथांमोना बर' हारिखौ आरो बड'फाखौ 140 कौटि देशनि मुलुगनि बयनिख्रुइबो लार्जेस्ट डेम'क्रेटिक कान्ट्रि आरो जेराव 140 क्र'र थानाय बे देशआव बर' हारिखौ मर्यादा होनाय, बड'फाखौ मर्यादा होनाय, आसामनि नैथि महान बेक्ति हिसाबै बड'फाखौ मर्यादा होनाय